खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 24 मार्च 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिनि बिजिरसालिया एक्स एनडिबि आफादनि गोख्रों दैदेनगिरि रबि बसुमतारी उर्फे रंजा बाजा बिथांखौ थांनाय 2014 मायथाइनि केसनि थाखाय जिउ जोजासिम साजा फोसावनाय जाबाय। एनआइए निफ्राय बुंनाय बायदिब्ला थांनाय 2014 मायथाइनि 1 मे खालार खालि रंजा बाजाजों लोगोसे गासै एनडिबि आफादनि सा 6 गेदेरफोरा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दरसे गामियाव गुलि गावदोंमोन आरो बे जाथायाव सा 7 सुबुङा थैदोंमोन होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं बिटिआ गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिनि केसफोरा रेहाय जागोन आरो उदां जागोन होननानै गोरोबथानि समाव गोबां दैदेनगिरिफोरा होसिख्राव बुंदोंमोन। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ रां लानाय दायाव एरेस्ट खालामखांनायनि उनाव बिनि नखरनिफ्राय आयेननि बेरेखा दोननाय हाथियारफोरबो बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरा जाबाय गंसे पिस्तल, गंसे एयारगान आरो गोथां गुलिफोर बोखांनो हादों। नायब्लानो थेबगांगां नुखायो प्रमद बर' बिथाङा खामानि मावग्रा मानसि नङा। 3 बोसोर जाबाय मोनसेबो लामा बानायाखै। फेस्टिभेल बानायगासिनो दङ। दिनैसिमबो प्रमद बर' बिथाङा सासेनोबो पियन आरो सुकिदारनि साख्रिबो होनो हायाखै। जाग्राना मावग्रा नायब्लानो सिनायखायो, नायब्लानो थेबगांगां नुखायो होननानै हाग्रा मैलार बिथाङा रोखा बुंथिदों। मिथिबाय, नायबानो सिनायखायो मानसिखौ जाग्राना मावग्रा। मिथिबाय, जाग्राना मावग्रा नायबानो सिनायखायो। नों बे पिक्सारखौ नाया नोंसोर माबायदि थेबगांगां ओरैनो बे खामानि मावग्रा नंखाथारालै। खामानि मावग्रा नंखायाबो 3 बोसोर जाबाय मोनसेबो लामा बानायाखै, दालां बानायाखै। माबा फेस्टिभेलसो बानायबाय थादों। दा बेनो दिनैसिमबो खुनु सासे पियन बा सुकिदार बा खेरानि साख्रि होनो हायाखै 3 बोसोराव प्रमद बर'आ सासेबो। আজিলৈকে 3 বছৰত प्रमद बर'ए কোনোবা এজন পিয়ন বা সুকিদার বা খেরানি চাকরি দিব পারা নাই। एनडिबि आफादनि बारग' दैदेनगिरि रंजा बाजा बिथांखौ जिउनि साजा फोसावनायखौ लानानै एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा गोख्रों रावजों बिजाथि फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला आथिखालनि दैदेनगिरिफोरा बिटिसिआव सान्थि फैबाय होननानै बुंगासिनो दङ, नाथाय बियो नंखाय बाथ्रा। जेरै डिम्बेश्वरनि नंखाय एनकाउन्टार खालामनाय आरो डिसिएसपिफोरखौ जोंनि आखायाव लानो हासिगोन होननानै बुंनाय बाथ्राफोरा नंखाय बाथ्रा होननानै बिथाङा रोखा बुंथिदों। प्रमद बर'आ जेब्ला इलेक्सन समाव बुंदोंमोन आरो आन्दलन समाव बुंदोंमोन, बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंदोंमोन, बिथाङा जे गोबां आसा होदोंमोन, गोबां उन्नतिनि खोथा बुंदोंमोन, लाइमोनफोरखौ थांना थानायनि थाखाय राहा लामानि खोथा बुंदों, साख्रिनि खोथा बुंदोंमोन, गोबां बिदिनो मोजां बाथ्रा बुंदोंमोन। प्रमद बर'नि मोजां बाथ्रा बुंनायाव बिटिसि रायजो राजाफ्रा मोनसे गोसोआ लेमदोंमोन आरो बिथांखौ फोथायनाय फैदोंमोन। दा दिनै प्रेक्टिकेल नुदाय 3 बोसोर दिनै आगान होबाय बिटिसिआ, जे बिथांनि मावनाय आरो बिथिंनि बुंनायजों कमप्लिटलि डिफारेन्ट। आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे फोरमायनाय फैदों जे बर्तमान सान्थि, बिथाङा बुंदों सान्थि फैबाय होनना बुंदों। दा माखासे फारसेथिं माखासे जायफोर एनडिबि जायफोर गोबाव बोसोर समाव साननानै फैदोंमोन, दिनै बिथांमोना सान्थि मोनसे परिबेकआव दिनै थानो हायाखै। मानोना दिनै नुदों, दिनै जिबायदि थासारियाव दङ एनडिबिनि साफ्रोमबो केडारफ्रा गोबाव बोसोर आन्दलननि गेजेरजों जेरैबायदि मोनसे सान्थि फैबाय होननानै बिथांमोना मोनसे आसा आरो मिजिं लानानै गावनि न'आव थांफिनदोंमोन। आरो दिनै नुदों बिथांमोना जेबो मोनसे आसा आरो मिजिं लानानै थांनो थानो हायै बायदि मोनसे परिबेकआव जानानै दङ। मानोना गोबां जोंनि एनडिबिनि माखासे केडारफ्रा, माखासे लिडारफ्रा दिनै कर्टनिफ्राय हियारिं फैबाय थादों आरो कर्टनिफ्राय हियारिं फैनानै बिथांमोना सानफ्रोमबो कर्टआव हाजिर हैबाय थानांगौ जादों। फारसेथिं दानि बिटिसि गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांमोना बुंदों, गबिन्द बिथांमोना बुंदों केसआ जोबलांगासिनो दं आरो बिजिरनायनि गेजेरजों केसआ जोबलांबाय थादों होनना बुंदों। दा बिथांमोना दिनै प्रेक्टिकेल सरकाराव थानानै मानो एसेबां मिसा खोथा बुंदों फालाय? आरो मिसा खोथा बुंनो थाखाय बिथांमोना बोरै अधिकार मोनखो? दिनै प्रेक्टिकेल जायफोर एनडिबिनि केडार्सफोर बिथांमोनाथ' दिनैसिमबो कर्टआव हाजिर जाहैबाय थानांदों। आरो नै दाखालि बावै रबि बसुमतारी बिथाङाथ' जिउनि जोबथा
साजा होनायनि मोनसे बार्डिक फैदों आरो बिदिनो माखासे एनआइनि गेजेरजों दिनै केसा सोलिगासिनो दं अब्ला दिनै सान्थिया बहा फैखो आरो सोरखौ लानानै सान्थि बुंदों दा दिनै बिथांमोना सान्थिखौ माखौ नुदों दिनै जों नुदों बुजिनो हायो जे बिथांमोननि जि सरकार खुंनाय कमिसन पार्सेन्ट लानायनि मोनसे राज सोलिबाय थादों आरो बिथांमोना मोनसे फेस्टिभेल मालाबा नलेज फेस्टिभेल खुङो मालाबा गोबां माने भलिबल टुर्नामेन्ट खुङो खुंबाय था बिथांमोना जा खुंनांगौ बाजानांगौ गैया खिन्थु दिनै सान्थि फैबाय परिबेक फैबाय होननानै बिथांमोना जि मोनसे थासारिनि गेजेरजों जेरैबायदि रायजो राजाखौ नंखाय आरो नंखाय फोलानानै बाथ्रा बुंबाय थादों नंखायनो दिनै रायजो राजाखौ खुद्रिखांदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।